selama di prasani kontai kai sina di sino ketal haste selama di prasani kontai kai sina Edisimo, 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 Edisimo. Sitting here suddenly, love for no more time in my life. Nini ani phan mai se, khorang ti savui, sirigi. Oh sini ti prasa, oh sini bororo, oh sini tapuro, oh sini bukuro. Ya keret asugi do phale yok sarong mangla. Nini ani phan bai se, khorang manju sirigi. Tiprale, tiprale, goodbye my salsa sa. Tiprale, tiprale, Mutale salsa sa. Wansuma wanama nanta kiridi usluma sundruma nanta kirisidi salsa sentu boy play night tiprale. Basa sidi him sidi apri baksa ong kordi. salsa sini mukhang nai ti balen basa sini him sini apri baksa ong khordi edisino ketal haste selama di prasani kontai kai sina edisino ketal haste selama di prasani kontai kai sina Kibono ya faryai di prasa razang sina. Edisimo, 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 Edisimo. Baksa bakablayo, baksa bajoliwo, baksa bamunayo, baksa bamoglayo. Nilar keton gay tulia, hai sini buska onkore. Nilar keton gay tulia, hai sini buska onkore. Oh sini tiprasa, oh sini bororo, oh sini tapuro, oh sini bukuro. Edisino ketal haste selama di prasani kontai kai sina edisino ketal haste selama di prasani kontai kai sina Kibono ya
Edisivo, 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 Edisivo. जों अ मेडियानि बिसोरखौ मनो सानमो जोङो जिनि दाबि लजिक दाबि जिनि दाबि बास्तब बायनांनाय दाबि जे जागायाव दाबो अराय फराय खायै जिनि दफा 2009 नि सिमि थानजों दिं दिखनै जिनि बरनो जों जिरि खुबै फाइमानि थानसां मानि यागल दिनै हायनो हाय लोकसभा के एनआरसी सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट इस्यु तयै से महाराजा अराय फराय खायगासिनो दफानो दाबो फायुका ग्रेटार ट्रिब्युनाल नै इ एडिसि निर्वाचन अराय फराय खायनो जों साइमानो ग्रेटार ट्रिब्युनाल नङा थांगाखै अ त्रिपुरा राज्य सिमिया जे जागाव बार्मा बांलादेश कुमिला मिजोराम आ जागानि हानो बाहायगोन नों अ जागा तुइमानाय दाबो सानामो जोङो जे जागाव भारतबर्षआव दिनिसा जरा जम्मु काश्मीर तुयै पाकिस्तान बाय भारतबर्षनि जे डिमार्केशन तुयै दिनिसा जरा কোনো সলিউশন খাইমিয়া আন্তর্জাতিক সম্পর্ক কোনো সলিউশন খাইমিয়া नों दिनै गोदालखे কোনো एमेन्डमेन्ट खायाखै কোনো সংবিধান কোনো সিজাखै কোনো ইস্যু কোনো খায়াखै नों बाहायगले একটা কুমিলানি বড় नों তুই মানাय কুমিলানি বড় नों তুই थांगांगांके जे जागाव त्रिपुराव दिनै डिस्ट्रिक्ट काउन्सिल 1984 नि बिसोर खावैरो सिन त्रिपुराव थांनानि बागै आबोनो नों गोदाल हासा सिनामै अर तंनाय गरिरक अर तंनाय मासे मानु गेरंसे नोंबो थांग्रादि नों बांलादेशनि जे शेख हासिना नायखलि दङ मिजोराम नायखल दङ बार्मा नायखल दङ आबाहाय बरनो नोंबो थांना कारेले नों सिगांबोलाय नि नुखुंनि नुनु हुनि बागरि मानि निनि नुखुंनि हुनै जे जागाव सुनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल बागरि मन अर तिबारा सारकनो गोबां बन्चित खानिरसै मोथांनान बागै सिनि आबु सिस्टेम किन्तु राजा एमन बाबके बुट कायारकनो बिबारनो खाय जों साइमानो जागा जागाव जिनि पार्टी बिसनो बखु जों हामजागु तागे तागे ग फाला हामबोनाय बर कोनि जनो कोनि बागै खति खाया अनेक बर बुसिनि खलता फेसबुक साव आईपीएफ ति गुन्दा हनै जों गुन्दाया जों दफानि बागै थैनाखो थैरनाय जानाखो जानाय जों बसखांनो सबा खलाय थानाय 2009 सिमि 30 जरा हाजार बर केस खलाय जों तिनि सबा खलाय दं तिनि महाराजानि नेतृत्वे आगरतलाव सुट ब्रांडेड कानै जुटा ब्रांडेड कानै बखना स्टाइल कानै कैंडिडेट मा बाय दफाना नायखल मांगलाक लाक्सारी कार पायै दफानो नायखल मांगलाक जोंहाय गरीब बरक माइथुलुसाय बरक आक्रान बेरमा मस्तिन खायजानाय सेक पाहार ओनसोलाव थाङै 3-4 मास रेली हिमै रास्टर करे लुकव थै कलम देखि खलाय जों हायके नों खलायग्रादि आबन परे जा दफानो फेवना हनै नों चिरि खकाके जों बनि लगे 100% जों दङ निन ताम ग्यारेन्टी दं नों जे जागाव तिबारा सर दफानो मोथांमोन हनै निन ताम ग्यारेन्टी दं ग्रेटार तिबारा बायनो तिबारा सर थांजा हनै जों जुदिउ नों खलायनो मानंगाके जों तिनरा हाजार लख खुमलङ आपसरि बर नों बायं खनाय ग्रेटारि सारि महाराज मनि बागै अबन बिसोर जों एसएमएस रनामो संगो जारा सिनि तिबारा सर दफारक सिने नुनायरक नरक सितिति सिया तांदि जों तिनि साक जरा कष्ट खायै जों बुक तो बुकयै जा दफानो मोथान बागै जों आगबै दङ अ आगक थानियो जोंनो छुरु तिनि तम सिमिया मनि यागल जों हाजार लाख बर जों हिमि रेली खायनाय इलेक्शन सिमिया इलेक्शन फायो थाङो कुनु याबो जों नयनि सिमि चबा खलाय फैनाय इलेक्शन फायपर जों चबा खलायनाय किन्तु जों अर कन्फ्यूज दङ जे जागाव ग्रेटार ट्रिब्युनाल बर बोसोर जराति इलेक्शन फायमो यागल चबा खलायनो जों सिमिया मनि बागै थै कलम देखि खलाय तंनाय बरनो बसखां मागौनाय सै बरक देनदाय जानाय बैकग्राउंड हामिया आगरतलाव गोबां मा तमुं चामुं सानान मुसुया गोबां मा बरने सिनि थानि प्रुफ दङ आबाहाय बरक जा दफा ग्राम अञ्चल बस्र वाइसा काया आगरतला चंगै सिमे से अनिमेशन हाय लेक्चर काहाम रुइ तिपारा सद फानबागै दर्दि हामकै साइमंगलाक नों अन द स्पट फाइदि तिपारा सानि जा दफानि बागै सेक्रिफाइस खायखाके पाहार अञ्चल कावै तिपारा सबाय थांजागो दङ मनि बागै सोंले पाहारन तंनाय पाहारनिनो सों तंनाय थैयासां सों तंनाय तबके सों अ पाहार अञ्चल जेसके पानो दिप्रालेन्स नामतानिव बसखांनि सं मारिव दा बरगो बडोय सों जेसपन खबलाय खायना बागै सों तिनो प्रचार खाय दङ अ प्रचारनि मायदम बबन सानमो संगो जत तिपासर थानचांसि जोंसे थानचान लामा जोंसे दफानि साथि जोंसे दफानि लांमा मनि बागै युथ आईपीएफ तिनि बिसिंतै
पार्टी आइपिएफनि बिसिमथै डिएनएनि बिसिमथै गोबां मा साखा सावनायनि बिसिमथै जों दाबोनाय नजराव मनि बागै जों दाबों सिनि रेली सेंगे रिजांनाय अ रेली जों थानिव जतन आरो थाइसक बायजा बुरि मथा सिखला अकरा साकरा बुरा रक जतन सिनि दाबरना हामजगे फाइ दङ लाख लाख बरक फाइ दङ मनि बागै सिना सा बिसार बोसकांने एडिसं मारि चिनिनि बिजय प्राप्तिनाय चिनिनि बिजय हंनाय आबनि बागै जतन न भाइ हरनि आकारे पाहार अञ्चल केनि पार्टी बिसखौ नाइया आइपिएफ तिन नासले आइपिएफ तिन पार्टी बिसखौ नाइया मनि बागै जतन थानसां फाइदि आइपिएफ तिन बिसिमथै दाबरं बिसिमथै मन सुंपायना मुसुबो आसुनि सिस्टेम जतन ना